खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय आंजों बे लाइभआव बाहागो लानो फैनाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। आं दिनै फोस्रावखानाय बायदि लाइभ प्रेयार रिकुवेस्ट एबा आर'ज खावलायनाय हाबाफारि लादों। बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना आर'जनि खावलायनाय दंब्ला दा जोबनाय सिरियावहाय आंनो खावलायहरनो हागोन। आरो लोगोसे बे समाव आं खावलायनो लुबैदों नोंथांमोन अननानै बे भिडिअखौ हानायमानि शेयार खालामनानै जाहाथे बयबो बाहागो लानो हानाय बायदि। अब्ला जों हाबाफारिखौ जागायनायनि सिगां फै जों मोनसे बर'दिननि गोदान मेथाइजों खोनासंनि, बेनि उनाव जों हाबाफारि बायदि जोङो थांगोन। लाइभआव मानसिफोरा दसे जइन जासान्दि जोङो मेथाइ खोनासंनि, बर'दिननि मेथाइ। Okay. बे समाव खावलायनो लुबैदों नोंथांमोना हायोब्ला अननानै भिडिअखौ शेयार खालामनानै होदो नोंथांमोननि डेशबर्डआवहाय, जेन बे दिनैनि बे आर'जनि खावलायनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लानो हानाय बायदि। अब्ला जों फैदो जों खोनासंग्रोनि ख्रिस्टमासनि दोंसे मेथाइ। जेन्थेलै फैदों नों सासा, समायना नुथारदों नोंथांखौ दिनै। दैज्ला माद्ला जेन्थेलै फैदों नों सासा, समायना नुथारदों नोंथांखौ दिनै। लोंग्लुंनाय फेग्लुंनायजों ख्रिस्टमास फालिया बुन्दु, समायना रमायना गाननाय जोमनायजोंल' ख्रिस्टमास फालिया। ओइ बन्धु नों बर'दिननिल' ख्रिस्टान नामा, बोथोर सफैब्लाल' नागिरो नामा नों ख्रिस्टमास। Okay, कमेन्टफोरनि आচ্ছা कमनिका मोसाहारि गुड इभिनिं ब्रादार। अके, नोंनिसिमबो गुड इभिनिं, थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। जों दिनै बिसयखौ सोलोंगोन जाहैबाय इसोरनि गाहाम बाथ्रा, इसोरा जिउ, गड इज स्पिरिट। बे बाथ्राखौ लानानै जों गुसुङै सोलोंगोन। बेनि उनाव जोङो आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन। अब्ला जों मेथाइखौ खोनासंनानै लाग्रोनि। इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, सासेल' सारि जानाय बिसाखौ ओरैनो हरबाय। इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, गावनि सासेल' सारि जानाय बिसाखौ ओरैनो हरबाय। जाया बिखौ फोथायगोन, जाया बिखौ नाजावगोन, बियो गोथांनि जिबन मोनगोन। जाया बिखौ फोथायगोन, जाया बिखौ नाजावगोन, बियो गोथांनि जिबन मोनगोन। ओइ बन्धु नों बर'दिननिल' ख्रिस्टान नामा, बोथोर सफैब्लाल' नागिरो नामा नों ख्रिस्टमास। कमिता बसुमतारी, इसोरा बाख्नाय जाथों बे समखौ होबावनायनि थाखाय। थेंक इउ स' माच, इसोरा बाख्नाय जाथों गासैनिबो थाखाय। जोङो दिनै बिसयखौ सोलोंनो जाहैबाय गड इज स्पिरिट, इसोरा जिउ। इसोरनि गाहाम बाथ्रा जोङो सोलोंखांनायनि उनाव आर'जनि खावलायनाय हाबाफारि लागोन। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आर'जनि खावलायनाय दङब्ला नोंथांमोना उननि सिरियावहाय आंनो दैथायहरनो हागोन। जों मेथाइखौ खोनासंग्रोनानै लानि। फैदो फै नोंसोर गोजोननायखौ मोनगोन, जिसुनि
गलिनि नावद्राया नोंखौ आरो आंखौ पापनिफ्राय बासायनो ओइ बन्धु नों बर'दिननिल' ख्रिस्टान नामा बोथोर सफैब्लाल' नागिरो नामा नों ख्रिस्टमास ओइ बन्धु नों बर'दिननिल' ख्रिस्टान नामा बोथोर सफैब्लाल' नागिरो नामा नों ख्रिस्टमास देदला मादला जेन्थेलै फैदों नों सासा समायना नुथारदों नोंथांखौ दिनै देदला मादला जेन्थेलै फैदों नों सासा समायना नुथारदों नोंथांखौ दिनै लोंग्लुंनाय फेग्लुंनायजों ख्रिस्टमास फालिया बन्धु समायना रमायना गाननाय जोमनायजोंल' ख्रिस्टमास फालिया ओइ बन्धु नों बर'दिननिल' ख्रिस्टान नामा बोथोर सफैब्लाल' नागिरो नामा नों ख्रिस्टमास थेंक इउ अब्ला गोजोननाय थाबाय थारैनो बर'दिना फैगासिनो दं नङा होमबा बेनिखायनो बर'दिनाव जों बयबो गोसोजों रंजानो हायो आं बेखौ मिजिंथिबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ होननानै ना जों जागायनोसै माखासे जइन जाबाय जाय उनाव जइन जानाया जाबाय थासिगोन बेनिखायनो आं नैबे समावहाय बे बाथ्राखौ माइकआ एसे प्रब्लेम जादों खोनादोंना साउन्डखौनो मोजाङैनो हेलौ हेलौ बे समाव जोङो सावरायनि बाइबेल सिरि जननि 4 बालाबनि 24 सिरि जन चैप्टार 4 नि भार्स 24 आव जोंखौ बुंदों God is spirit and those who worship him must worship in spirit and truth होनना बुंदों इसोरा जिउ आरो बिखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ होनना बुंदों जों दिनै साननानै ला मानसिया दिनै संसाराव इसोरजों हाद्रिजों दाजाबाय हाद्रिजों दाजानायनि उनावहाय बे जोङो मोदोम हिसाबै जोङो थांनानै दं नाथाय बे मोदोमजों लोगोसे जोंहा मा दंदेरो आत्मा स्पिरिट जिउ दंदेरो जाय जिउखौ इसोरा दिनै आखाइजों दायाखै बे गावनि हांखौ सुनानै होदों होनना बुंदों गावनि हांजोंसो बे स्पिरिटखौ बे हांखौ जोंनि जिउआव बियो जोंनि बे मोदोमाव बियो सोनानै जोंखौ गोथां खालामदों बेबायदिनो जोङो बुहुमाव मानसिया सैताननि फान्दायनायाव जोङो पापआव थांबाय पापआव थांनानै पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनायमोन जोङो थैनांगौ जाबायमोन जोङो मोदोम हिसाबै जोङो थैखागोन जोङो गनाय नङा नाथाय आत्मायावबो जोङो थैनो थांबायमोन नाथाय बे आत्माया बे जिउआ इसोरनि हांजों सुफुंजानायखाय दिनै इसोरा बेखौ अनखांदों बेखौ बासायनायनि थाखाय मोनसे परिकल्पना खालामदों बेयो मोनसे प्लानिं खालामदों जायनि बे बर'दिन बोथोराव जिसु ख्रिस्टखौ सारि जाहोदों बेबायदिनो प्रभु जिसु ख्रिस्टखौ सारि जाहोनानै बियो जोनोमनिफ्राय कालभारि क्रुसाव दोगथाबनानै फबनानै थांखांजानायसिम इसोरा मानसिनि जिउखौ बासायनो थाखाय मोनसे प्लानिं खालामनायसो बियो बेनिखायनो जों साननानै लाय जिसु ख्रिस्टखौ जेब्ला बुहुमाव हरनाय जाबाय बेखौ कालभारिनि क्रुसाव दोगथाबनाय जाबाय हाखर सिङाव फबनानै बियो थांखांफिनबाय नामा बि सिखांनानै सोरगोआव थांनायनि उनाव जोंनो मा खालामदों
जोंनि थाखाय बियो जोंखौ दिथा होग्रा, जोंखौ नेग्रा, जोंखौ हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ बियो जोंनो हरगोन होननानै रादाय होदों जिसुआ थांखांनायनि उनाव। बेनिखायनो जोंजों लोगोसे बियो दिनै गोथार जिउआ खामानि मावो। आচ্ছা जिलिपि अके जिल्पा बसुमतारी प्रेज द लर्ड जिल्पा आमेन अके आमेन थेंक इउ स' माच। जों टिमा बिथांनावबो कमेन्ट खालामदों, गोजोननाय थाबाय लाइभआव बाहागो लानो थाखाय। सरजनी दैमारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड। आं कमेन्टखौ दसे उनाव फरायगोन। आं बे समाव इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं बुंग्रोनि। गड इज स्पिरिट नाम, इसोरा आत्मासो जिउसो आरोना। बेनिखायनो नैबेयावहाय जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ सोरगो रायजोआव थांबाय, जोंनि थाखाय बियो मा हरबाय होननानै बुंदों? जोंनो हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ बियो जोंनो होदों होननानै बुंदों। बेनिखायनो बे गोथार जिउआसो जोंनि गेजेराव दिनै खामानि मावो, जोंजों लोगोसे थानानै खामानि मावो। इसोरा दिनै सोरगो रायजोआव सिंहासनाव जिरायनानै दं, जोंनि गेजेराव दिनै इसोरा खामानि मावो। नंगौ इसोरा आत्मासो होनना बुङो, गोथार जिउसो, बे आत्मासो। दिनै बिफा बिसा आरो गोथार जिउ साथामजों सासेल' इसोर होननानै जों मिथिगौ। बेनिखायनो जोंनियाव दिनै इसोर दं माने जोंजों गोथार जिउआ दं होननानै जों साननानै ला। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ मिथिनानै ला, इसोरा जिउ होननानै आरोना। बेनिखायनो मानसिनि जिउआव दिनै मोदोम हिसाबै जों थैनायनिफ्राय जों मालाबाबो बारग'नो हानाय नङा। नाथाय बे आत्माया जोङो थैनो गोनांसैमोनखाय दिनै मानसिनि मोदोमा दिनै मुंबो नङा होनना बुङो। नाथाय जों आत्माखौ दिनै इसोरा गावनि हांजों सुफुंनायखाय बेखौ बियो थैजानो बायो, बियो थैजानायखौ लुबैया। बेनिखायनो इसोरनि जिउआ गोथांखौ जोंनो होयो बायदिखाय जननि 2:63 सिरियाव जोंखौ मा बुङो? जन चेप्टार 6 भार्स 63 जोंखौ बुंदों ना, It is the spirit who gives life होनना बुंदों। इसोरनि जिउआसो गोथांखौ होयो। बेयो मोनसे जिउ जाय नोंखौ गोथांखौ होयो होनना बुंदों। मानसिनि मोदोमा मुंबो नङा होनना बुंदों। The flesh is no help at all। मानसिनि मोदोमा जेबो जोंखौ मुलाम्फा खालामनो हाया, जेबो हेफाजाब होनो हाया। मा होननानै बुंदों बेयावहाय? आङो नोंसोरनो बुंनाय बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों। फोरबो इसोरा जननि गेजेरजों नैबे बाथ्राखौ लिरदों, इसोरनि जिउआनो गोथांखौ होयो। दिनै इसोरनि जिउआसो जोंनि जिबनखौ बियो गोथाङाव होयो, बियो बासायनो हायो। मोदोम हिसाबै बियो जोंखौ गोथां होआ, जोंखौ फोथांनानै लाखिबाय थाया। नाथाय आत्मायाव जिउआव बियो जोंखौ गोथां होयो। मानसिनि मोदोमा मुंबो नङा, जोंनि बे थांनानै थानाय बे मोदोमा जेबो मैल्य गैया, बेसेन गैया। आं नोंसोरनो बुंनाय बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोनोमनि सिगाङाव बाथ्रासोमोन होनना बुंदों। इसोरा बाथ्राजों रायलायोमोन, सोदोबजों बियो रायलायोमोन। उनावहाय बियो मा जाफैबाय? मानसिनि महराव बियो जोनोम जाबाय होनना बुंदों। बेनिखायनो इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों। बेनिखायनो बाइबेलाव थानाय बे इसोरनि रावफ्रानो गोथां होग्रा, गोथांखौ होग्रा, बेनो जिउ होनना बुंदों। मानोना बाथ्रायानो इसोर आरो इसोरानो बाथ्रा। दिनै बे जिउआनो इसोर, मानोना इसोरा आत्मासो होनना बुंदों। गड इज स्पिरिट होनना बुंदों। इसोरानो जिउ होननानै जोंखौहाय बेयाव बुंदों ना। कमेन्ट फरायगोननि अके राफोदाय अके गोरोब दैमारि प्रेज द लर्ड राफोदाय दैमारि प्रेज द लर्ड अके थेंक इउ स' माच प्रेज द लर्ड मरमि गयारि आंना एग्जाम जागासिनो अननानै आर'ज खालामनानै होदो। अके आं आर'जनि एग्जामनि बा गुबुनखौ आं दाहाय लागोन, अननानै दानो होथ'नां आर'जनि खावलायनायखौ। आं दसे गुसुं मोननै बाइबेल भार्स दंबावो, बेखौ आं फरायनानै खोन्थाग्रोनि। उलुफि मुसाहारि आमेन अके आमेन इसोरा बाख्नाय जाथों थेंक इउ स' माच। अब्ला जों बेवहाय सोलोंबावनि ना, गड इज स्पिरिट होनना बुंदों। इसोरानो आत्मा, इसोरा जे जिउसो होनना बुंदों। बेनिखायनो दिनै मोदोम हिसाबैखौ इसोरा दिनै बासाया जोंखौहाय, जोङो मोदोमनि थैनायखौ गिनाङा। नाथाय इसोरा दिनै जोंनि जिउखौ थैनायखौ बियो गियो। मोदोमनि थैनायखौ इसोरा जेबो साना, जोंनि मोदोमा थैब्लाबो बियो जेबो साना। नाथाय जोंनि जिउआ जेन हलाय जाया, थैया, बेखौसो दिनै इसोरा हास्थायो होनना बुंदों। बेनिखायनो इसोरनि जिउआसो जोंनो गोथांखौ होनो हाग्रा, इसोरनि आत्मायासो जोंनो गोथांखौ होनो हायो। जेरैहाय जों बुङो नङा होमबा, सुखौ सुजोंसो खायख'यो होननानै। सानायनि बेरामखौ सानायनि मुलि जागाबासो
बेखौ फोसाबनो हायो बेनिखायनो जोंनि जिउनि थैनायखौ दिनै जों गोथां होनो थाखाय बे जिउनि गोथां होनो थाखाय फोरबो इसोरनि जिउआसो गोनांथार होनना बुंदों इसोरनि जिउआसो गोथांखौ होनो हाग्रा मानसिनि मोदोमा मुंबो नङा इसोरा दिनै मानसिनि मोदोमखौ खेल लाया जि जालांब्लाबो नङा होमबा जों जबनि खोथाखौ जों जेब्ला नायो नुयोना बिहा गावनि धोन सम्पति फिसा फिसौ थैजाजोबदों अब्लाबो बे इसोरखौ बाख्नायनायनिफ्राय बियो गोजानाव थायाखै होनना बुंदों मानोना बे संसारनि मोदोमनिखौ बियो जिंगासियाखै होनना बुंदों नोंनो होनायमोन गासैबो नोंनो लांफिनबाय बेनिखायनो आं नोंखौ हामबाय होनो होननानै इसोरनियाव बे जबा दिनै आर'ज खालामदों बाख्नायदों बेनिखायनो इसोरनि बुंनाय बाथ्राफ्रानो इसोरनि गोथांखौ होग्रा जिउ होनना बुंदों बाइबेलनि बे गोथां रावफ्रानो जोंनो आत्माखौ होनाय जोंनि जिउनि बासायनायखौ बिनो होनो हायो होनना बुंदों Stella Najari, good evening, Dada. Praise the Lord. Okay, good evening. Thank you so much. Praise the Lord. Mikila Gueri, बेबायदि इसोरनि राव खोनाब्ला गोसोखौ मोजां मोनो. Thank you so much. इसोरा बाख्नाय जाथों. अब्ला बे समाव जों सोलोंबावनि दा. जों मोननै बाइबेल सिरि नायबाय. दाना मोनसे लास्ट बाइबेल सिरि आं फरायबावनो लुबैदों. दानिया गोथार जिउआलाय माथो होनना बुंदों जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सोरगोआव थांबाय बियो बिफा इसोरनिफ्राय जोंखौ संसाराव थानाय मानसिफोरखौ हेफाजाब होग्रा संसाराव थानाय समाव जिसुआ दिनै मानसिनि लोगोसे थाफानानै बियो खामानि मावदों मानसिजों लोगोसे जाफानानै बियो खामानि मावदों गेदेर गावनि महिमाखौ बियो दिन्थिदों नाथाय थांनायनि उनाव बि गोथार जिउखौ बिफा इसोरनिफ्राय मानसिनि हेफाजाब होग्रा महरै बियो दैथायहरगोन होनना जोंनो रादाय होदों बेबायदिनो बियो दिनै हरदों संसाराव दिनै इसोरनि जि मिराकोलफोर सोमोगोनां खामानिफोर मावो बे सोर मावो गोथार जिउआनो खामानि मावो दा बे गोथार जिउआलाय माथो सोरथो बेलाय बाइबेलाव जोंखौ बुंदों 2 करन्थियानि 3 बालाबनि 17 सिरियाव 2 Corinthians chapter 3 नि verse 17 आव जोंखौ बुंदों Now the Lord is the Spirit. दा बे फोरबोआनो गोथार जिउ होनना बुंदों Now the Lord is the Spirit and where the Spirit of the Lord is जेरावनो फोरबोनि जिउआ थायो there is freedom बेयावनो गहो जानाय दङ होनना बुंदों बेसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय ना Now the Lord is the Spirit फोरबोआनो गोथार जिउआ आत्माया होनना बुंदों And where the Spirit of the Lord is जेरावनाखि फोरबोनि आत्माया जिउआ थायो there is freedom बेयावनो गहो जानाय दङ बासाय जानाय दङ गोजोननाय दङ होनना बुंदों पापनि बान्दोनिफ्राय गहो जानाय दं जेरावनाखि फोरबोआ बा फोरबोनि गोथार जिउआ थायो बेयावनो होनना बुंदों अब्ला जों दिनै इसोरखौ मोदोम हिसाबै नङा आत्माजों जिउजों बाख्नायनो जों नांगौ आरोना जोङो दिनै मोदोमनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायनि थाखाय जिंगासिनानै जों इसोरनिफ्राय गोजानाव थांदोंब्ला दिनै बर'दिन फैदों गोबाङा दिनै गाननाय जोमनायनि थाखाय हांखुर जागोन गोबाङा मोजां जानाय लोंनायनि थाखाय सिन्था खालामगोन नाथाय बर'दिननि फालिनायनि मिनिङा बे जानो नाङा मानोना दिनै बे बर'दिना जाबाय जोंनि थाखाय मोनसे सोरगोआव थांनायनि लामा सोरजिजेननाय बेयो मोनसे आरोना रेस्किउ खालामनाय जोंनि आत्माखौ बियो बासायनाय आरोना फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जे थैनो थांनाय आत्माखौ बासायदों बे बासायजेननायनि मोनसे फाउन्डेसन बे गायसनजेननाय आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि उनावहायसो जोंनि आत्माया बासायजानो थांगासिनो दं मानोना फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोनोम जाहोनानैसो बेखौ कालभारिनि क्रुसाव थैनि बोहैहोनाय जागोन आरो थै बोहैहोखांनायनि उनावसो जोंनि पापफ्रा सुस्रा जागोनखाय फोरबो जिसुआ थैनो गोनांखा संसाराव मोदोम हिसाबैसो थैनो गोनां नाथाय आत्मायाव बियो सानथामनि उनाव बियो सिखांफिननानै सोरगोआव थांगोन नै बेनिफ्रायसो जोंबो जिउनि सिखांफिननायखौ जों मोननो हादों बेनिखायनो जों दिनै इसोरखौ खुलुमोब्ला जोंनि गाननाय जोमनायखौ जोङो बारा गोसो होनो नाङा मोजां गाननो मोनब्लाबो मोजां गाननो मोनाब्लाबो मोजाङै जानो मोनब्लाबो मोजाङै जानो मोनाब्लाबो जों इसोरखौ बाख्नायनायाव जेब्लायबो सिगां जानांगौ होनना अके मिखिला गयारि इसोरनि राव खोनाब्ला जोंनि फोथायनाया गोरा जायो येस थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों स्टेला नार्जारि
नाइट डिउटि सोलिगासिनो दादा आंहा बिराद गगा गुजुनाय जागासिनो दादा अन्नानै आर'जाव खालामना हो दादा आं बिराद खस्थ' मोनगासिनो अके जागोन भारतनि नाजाखौ जोंनि गेजेराव जेब्लायबो फोसावनो हानायनि अके थेंक इउ स' माच रंजालि हायनारि प्रेज द लर्ड आमेन अके प्रेज द लर्ड अब्ला बे समाव आं आर'जनि खावलायनाय हाबाफारि लानि नोंथांमोना अन्नानै आंनो आर'जनि खावलायनायखौ हरथ'नो नाङा आंनियाव माखासे आर'जनि खावलायनाय दं आं बेखौ खालामग्रोनि बिनि उनाव आं नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना मोनफा मोनफा हरनो हागोन नोंथांमोनखौ खावलायखाबाय आङो बयनिबो आर'जनि खावलायनायखौ आङो लाखिगोन नाथाय नोंथांमोना दा हरथ'नो नाङा आं खावलायखाबाय आंनियाव माखासे गोबां लिस्ट दंफैयो आं बेखौ आर'ज खालामग्रोनि बिनि उनाव नोंथांमोननि आर'जखौ आं लागोन आं फोरमायखानाय थाबाय गिबियावनो आङो फरायनो लादों रसना बसुमतारी आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामाखै फिसालानि अके आं बेखौ खेबसेनो जमा खालामगोन स्पेसियेल आं आर'ज दंब्ला बेखौ खालामगोन बेनि उनाव आङो फरायनायनिखाय आङो दा जमा खेबसेनो खालामगोन आंनि न'खरनि थाखाय आर'ज खावलायहरनाय थाबाय ब्रादार अके हिरा दैमारि बिथाङा लिरदों निरु बर' ब्रादार आंहा खर' गिदिंनायजों गोग्लैसोना दं दाबोनो मोजां हामाखै अननानै आर'जाव लाफादो आमेन अके निरु बर'नि थाखाय आं आर'ज खालामनाय बे समावहाय नोंथांमोनाबो गोसोजों आर'ज खालामनो हागोन हालेलुया गोथां इसोर आफा बे समाव नोंखौ हामबाय होनदों फोरबो आफा मानोना नोङो फोरबो नोङो जिउ नोंनो आत्मा फोरबो आफा बेनिखायनो जों नोंखौ हामबाय होनदों बिसासके सिस्टार जे निरु फोरबो आफा बे दिनै खर'नि सैनांनायजों भुगिनांनानै दं खर' सानाय आरो गिदिंनायजों गोबां खस्थ' मोनदों होनना बुंदों फोरबो आफा बेनिखायनो बेनि देहायाव थानाय गासै अहुसि आत्माफोरखौ नोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङावनो दानो गोजान खालामदो फोरबो आफा बेनि जिउआव नोङो खोथा बुंदो बेनि आत्मायाव नोङो थानानै गेदेर खामानि मावदो फोरबो आफा नोंनि गेदेर बोलोग्रा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बिथांनि जिबन बिथांनि देहा सोलेर जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदो नोंनि गोथार आत्माजों पबित्र आत्मानि गेजेरजों बिथांनि जिउआव नोङो दिनै गेदेर खामानि मावदो फोरबो आफा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो आरो नोंनि गोथार अननायखौ बिनो होदो फोरबो आफा नोंनि बोलोग्रा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बेनि गासै समस्या खर' सानाय गिदिंनाय गासैखौबो नों गोजान खालामदो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ स' माच थेंक इउ अब्ला बे समाव जों लाबावनि आच्छा कमनिका बिथाङा बेयावबो दंखायो आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामदो ब्रादार आंनि फिसाजोनि एग्जाम अके जानोसै आरो फिसालानि एग्जाम जागासिनो दं ब्रादार अननानै आर'ज खालामदो ब्रादार अके आं बेखौ दा आं खेबसेन खालामगोन एग्जामनि थाखाय बयनिबो थाखाय आं खेबसेन खालामगोन अके बिरजिना नार्जारि जै जिसु फंबाय आंहा गोबाव समनि उनाव दिनैसो अके थेंक इउ स' माच बरायनाय थाबाय बिरजिना बिप्लबि नार्जारि आंनि फिसालानि एग्जाम जागासिनो दं ब्रादार 15 तारिखआवसो जोबगोन अननानै आर'ज खालामदो ब्रादार अके जागोन अके नैयाव नयमि नार्जारिया ब्रादार आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम प्लिज अके बिरुलावारि आंनि थाखायबो इसोरनाव गथायफा मानोना आं इसोरखौ हास्थायब्लाबो मोनाखै अके बिरुला वारिनि थाखाय आर'ज खालामनि हालेलुया गोथावखौ इसोरा फोथारनो बे समाव नोंखौ हामबायनो फोरबो आफा जे सिस्टार बिरुला वारि बे दिनै नोंखौ हास्थायब्लाबो मोनाखै होननानै बुंदों फोरबो बेनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंदो बेनि जिबनाव नोङो थादो फोरबो आफा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार आगदा आगाजों बेखौ नोङो सिगां जानानै दिबथिंदो फोरबो आफा नोंनि सैथो लामा नोंनि अननायनि बेन्दों बियो गावनि जिबनखौ दोननो हानाय बायदि बेखौ नोङो बोर होदो फोरबो आफा नोंनि गेदेर अननायखौ नोंनि गेदेर आशीर्बादखौ नोंनि गेदेर बोरखौ बेनि जिबनाव नों थानो होदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों परिपुर्ण खालामदो स्पर्श खालामदो फोरबो आफा
जिउआव गोजोननायखौ थाबैनो बियो मोननो हागोन, नोंखौ सिनायनो हागोन, नोंनि अननायनि बेन्दोंआव थानो हागोन, जिउआव दावगालांनो हागोन। बेबायदि आसा आरो भरसा खालामनानै गुसुं आरो सासेल' बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय। आमेन। गोजोन्थों। थेंक इउ स' माच। आच्छा, बबेनिबा दैमारि आंनि आब'नि थाखाय आर'ज खालाम। केन्सार बेमार आरो गोग्लैना दङ। आब'नि नामा सनास्रि समफ्रामारि। अके, सनास्रि समफ्रामारिनि थाखाय जों आर'ज खालामनाय बे समावहाय केन्साराव गोग्लैनानै दं होनना बुंदों। अननानै हायोब्ला बेबायदिया दै थाव लानानै खालामोब्ला मोजां। हायोब्ला आंनो मेसेन्जारावहाय लिरनानै दोनहर, आं खावलायबाय। हालेलुया। गोथावखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों, बिसासखि बे समाव गथायदों फोरबो आफा। जों मोदोम हिसाबै सैनांदों, बेनिखायनो जों नोंनियाव सारेन्डार खालामदों फोरबो आफा। जि सनास्रि समफ्रामारि फोरबो आफा, बे दिनै मोदोमनि सैनांनायजों भुगिनानै दं, बे दिनै केन्सार बेरामाव गोग्लैनानै दं फोरबो आफा। बेनिखायनो बेनि आत्माखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा। बेखौ नों नाजावदो आरो बासायदो फोरबो, आरो बेनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा। बेखौ नों अनखांदो, जि ट्रिटमेन्ट लादों बेजों नों थाना होदो फोरबो आफा। नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अखुस्थ' देहानि अंगफोरावनो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबो आफा। बिनि जिबनखौ नोङो नाजावदो, गोसोनि बोलो बिनो होदो फोरबो आफा। मोदोमाव देहायाव नांगौ जानाय गोहो सक्तिखौ नों बिनो होदो फोरबो आफा। नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नों स्पर्श खालामदो आरो सुफुंनानै होदो फोरबो आफा। नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अखुस्थ' देहानि अंगफ्रावनो टाच खालामदो फोरबो आफा। दिनै नोंनियाव गथायदों, नों बेखौ नाजावबाय आरो जोंनि आर'जनि फिननायखौ नों होगोन जों फोथायदों फोरबो आफा। नोंनि गेदेर अननाय, नोंनि गेदेर आशीर्बाद आरो बोरखौ बे सनास्रि समफ्रामारिनि जिबनाव नों थानो होदो फोरबो आफा। गासै बेनि देहानि सैनांनाय असुफ्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान जागोन फोरबो आफा। जों गथायदों, जों फोथायदों। हामबायनो जों गुसुं आरो सासेल' बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय। आमेन। गोजोन्थों। थेंक इउ। अके, आङो कमेन्टखौ दसे उनाव फरायगोन, आङो माखासे दंबावो। प्रेम कुमार बसुमतारी, अन्नानै आं आरो आंनि फेमिलिनि थाखाय बिनानै होदो। आफा इसोरनि बोसोन बायदि जिउ खांनो एबा न'खर बेंलांनो हानाय बायदि खावलायनाय जाबाय। थेंक्स। अके, थेंक इउ स' माच। लोगोसे बिथाङा आंनो स्टार हरदों, बेनि थाखाय हामबाय होनदों। इसोरा बाख्नाय जाथों नोंथांनि जिबनाव थानानै। आं दा आर'ज खालामगोन। आंनि लाइफनि प्रब्लेमनि थाखाय आर'ज खालामना होदो सार। अके, टिमु दैमारि, बिथाङा लाइफआव प्रब्लेम जानानै दं, बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनि ना। हालेलुया। गोथावखौ इसोर आफा दानि बे समाव गथायदों फोरबो आफा। जे ब्रादार टिमु दैमारि, बे दिनै जिउआव गोबां समस्या प्रब्लेमाव बियो भुगिनानै दं फोरबो आफा। बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबो आफा। बेनिखायनो बियो दिनै नोंनि आथिं गुदियाव फैदों, सारेन्डार खालामदों, गावखौ गथायदों फोरबो आफा। बिनि जिबनखौ नों नाजावदो, बिनि बायग्लिनाय देहाखौ नों नाजावदो, बिनि मेंग्लिनाय देहा सोलेरखौ नों नाजावदो फोरबो आफा। आरो बिनि गोदान स्पिरिट, गोदान आत्मा, बोलोग्रा जिबन बिनो होफिनदो फोरबो आफा। नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदो, खोथा बुंदो, बिनि आत्मायाव नों थानानै गेदेर खामानि मावदो फोरबो आफा। बिनि जि समस्या, बिनि जि प्रब्लेमफोर गासैखौबो जों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो गोजान खालामनो थाखाय बिथोन होदों फोरबो आफा। नों बेखौ अनखांदो आरो नाजावदो फोरबो आफा। हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय गुसुं आरो सासेल' बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय। आमेन। गोजोन्थों। थेंक इउ। अके, कमेन्ट फरायगोननि गोलावथार जाबायना, नोंनाव थालांगोन। आंनाव माखासे दंबावो दै, बेखौबो आं लाफालांनो खेबसे। आंनि फिसालानि। अके, आं खालामगोन बेखौ। राफोदाय दैमारि, आं आब' भानु उदालगुरिनिफ्राय। अके भानु। अके, आं दाखालि मिज'रामाव थांदोंमोन डिपार्टमेन्टनि टिम लिडार जानानै। अके, दिनै न'आव मोजाङै सफैफिनबाय। अके, आंनि जार्नियाव इसोरा थाफाबाय, इसोरखौ हामबाय होनो। आं फिसाला सुबुंसाया MA थार्ड एग्जाम होगासिनो दं। आर'ज खालामदो फिसालानि उन्दै बिदिन्थायाबो गगाजों लोमजाना दं। बियो डिसअबेडियेन्ट, जोंनि बोसोनफोरजों सोलिया। प्लिज प्रे फर हिम। अके, सुबुंसा आरो बिदिन्थाना। अके, आर'ज खालामनि। हालेलुया। गोथावखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनो फोरबो आफा। जि ब्रादार सुबुंसा, बे दिनै मास्टार डिग्रिनि जि थार्ड सेम एग्जाम होगासिनो दङ ना फोरबो आफा।
बेनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदो बेनि फरायनाय बेनि थांनानै थानाय बेनि जिउनि सोलिनाय गासैखौबो जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बाबा मोजां फरायनानै गोसोआव लानो हानाय गोहोखौ सक्तिखौ बिनि सायाव नों थानो होदो बिनि आत्मायाव नों थानानै हेफाजाब खालामदो प्रभु बाबा गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिखौ बिनि होदो प्रभु बाबा संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंनि मोजां बिसा नोंनि लें जानानै सोलिलांबाय थानो हानाय बिनि जिबनाव थानानै नों खामानि मावदो प्रभु बाबा हामबायनो बे समावहाय बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो बेखौ जिउआव नोङो दैदेनदो प्रभु बाबा बिमा बिफाखौ गिग्रा मानिग्रा जानानै जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ दैदेननो हानाय बेबायदि बोरखौ होदो प्रभु बाबा दानि बे समाव गथायदों जि बिदिन्था बे दिनै देरफुनायखाय प्रभु बाबा संसारनि गोबां समायनाफोराव दिनै गावखौ बावसोमो प्रभु बाबा बेनिखायनो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो बिनि जिबनाव नोङो खामानि मावदो प्रभु बाबा बिनि गोसोफोराव थानानै नोङो खामानि मावदो बिनि गोसोखौ नोङो फुरायदो प्रभु बाबा मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय गोहोखौ गियानखौ आरो बुद्धिखौ होदो प्रभु बाबा बे थांनानै थानाय समाव जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननो हायो गावनि बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै जिउआव सोलिलांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो बिनि जिबनाव थानानै हेफाजाब बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभु बाबा हामबायनायजों गुसुं आरो सास्रा बासेरा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अके मतिलाल बसुमतारी आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम अके जागोन आं जोबनाय सिरियाव खालामगोन दे जिकास दैमारि जोंनि न'खरनि थाखायबो अननानै आर'जआव गोसोखांफादो जाहाथे फैबाय थानाय समाव बोलिग्रा सिटानजों गसंथानो हानाय बायदि अके जागोन थेंक इउ स' माच आं न'खरनि थाखाय खेबसेनो आर'ज खालामगोन रिंकि दैमारि आंनि फिसाजोआ मेट्रिक एग्जाम होगोन अननानै आर'ज खालामदो नेम इशा दैमारि अके आंनि एग्जाम होग्रा फरायसाफोरनि थाखाय आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन जोबनायाव आं बेखौ खावलायखानाय थाबाय अननानै नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा अके फुंजा नार्जारि आधा घन्टासो सम मोनहाबा अके थेंक इउ स' माच बरायनाय थाबाय इसोरा बाख्नाय जाथों रतन नार्जारि इसोरा बाख्नाय जाथों ब्रादार दाखालि कुन्जुला नार्जारिया लोमजानानै दंमोन नाथाय दाखालि नों आर'ज खालामनानै दा मोजां जाबाय अके प्रेज द लर्ड इसोरा बाख्नाय जाथों गासैबो महिमाया इसोरनिनो हामबाय थेंक इउ सरजनी दैमारि आंनि गथ'आ ग्ल'रियासनि थाखायबो आर'ज अके खालामदो गाबोननिफ्राय एग्जाम दङ आरो आं फोरोंनो हायाखै आथिं बेगें गावना खस्थ' मोनदों गथ'खौ आं लानो हायाखै आर'जआव गोसोखांदो अके थेंक इउ स' माच आथिं बेगें गावनानै खस्थ' मोनदों आं नोंनि थाखाय आर'ज खालामगोन दा गथ'नि फरायनो थाखाय आं दाहाय खेबसे खालामगोन हालेलुया गोथांखौ इसोरा फादानोबा सनखौ हामबाय होनबावदों प्रभुआ जि सरजनी बिथाङा दिनै आथिंनि हारा गावनानै गोबां खस्थ' मोनदों सैनांदों होननानै बुंदों प्रभुआ बेनिखायनो बिनि सैनांनाय देहानि अंगखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुआ बेखौ नों नाजावदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि बे अंगआव नों बिलिदो आरो बिनि सोरखा जानायखौ होदों प्रभुआ बेनि गासै समस्या सानाय सुनाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो प्रभुआ हामबायनि बैसोआव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय प्रभुआ बेनि जिबनाव नों थानानै हेफाजाब खालामदो बेनि गासै देहा सोलेराव नांगौ जानाय गासै गोहोखौ सक्तिखौ नों होदो प्रभुआ हामबायनायजों गुसुं आरो सास्रा बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ मिखिला गुयारि ब्रादार हाजबेन्डआ आथिं सानाय जादों आर'ज अके नामखौ मोनब्ला मोजां मोनो अके जेबो नङा आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव हामबाय होनबावदों प्रभुआ जि सिस्टार मिखिला गयारि बिथांनि जि हाजबेन्ड आथिङाव सानाय समस्यायाव गोग्लैनानै दं प्रभुआ बेनिखायनो बिनि गासै सानाय सुनायखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभुआ गासैखौबो नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदों प्रभुआ बेनि जिबनाव नों गेदेर खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नों बिलिरदो आरो बिनि सोरखा जानायखौ होदो प्रभुआ हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय आरो गेदेर महिमाखौ जों नुनो हाबाय हामबायनायजों गुसुं आर'ज सास्रा बासारा ख्रिस्ट'खौबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ अके आंनियाव माखासे दंबावो बेखौ आं फरायग्रो मावनायनि जसना नार्जारि अननानै आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामनानै होदो आंहा जोबोद प्रब्लेमाव दं अके आं दाहाय खेबसेनो आर'ज खालामगोन अमिया मुसाहारि आंनि न'खरनि थाखायबो प्रेयाराव लाफादो फंबाय अननानै अके जागोन थेंक इउ स' माच जुनुरानि ब्रह्म आंनि थाखायबो आर'जआव लाफादो आगै गोबां समस्या जानानै गोबां सुख'नो हायै रां दाहार जानानै दङ बेखौ आं सुख'नो हानाय बायदि इसोरनो आर'ज खालामना होदो आगै अके जुनुरानिनि थाखाय जोङो आर'ज खालामनि दा बिथाङा गोबां समस्यायाव प्रब्लेमाव गोलैनानै दं होनना बुङो इसोरा जेन सहाय खालामो बिथांनि थाखाय जों आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोराफा
बे समाव गथायदों फोरबो आफा जे सिस्टार जुनुरानि ब्रह्म बिदिनि संसारनि समस्यायाव गोग्लैनानै दं फोरबो आफा जिखिनि समस्यायाव जि प्रब्लेमाव गोग्लैनानै थायाथों मानो फोरबो आफा बेखौ नों अनखांनो बिनि जिउआव नों गेदेर खामानि मावदों फोरबो आफा बिदिनि नोंखौ गिग्रा जानायखाय नोंखौ मानिग्रा जानायखाय नोंनियाव सारेन्डार खालामदों नोंनियाव फोथायदों फोरबो आफा बिनि संसारनि जे धारजों बे समस्या प्रब्लेम जादों बे सहायनो हाया जादों प्रभु बेनिखायनो बिनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु बिनो रेजें खालामनानै होदो प्रभु मोनसे राहा लामाखौ होदो प्रभु थाबैनो बे गासै समस्याफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजान जागोन प्रभु जों फोथायदो बिनि आत्मायाव नोङो थानानै खामानि मावदो बिनि जिबनाव थानानै खामानि मावदो प्रभु बिनि थांनानै थानाय जिबननि खामानि मावनो लानायफोराव थानाय हेफाजाब खालामनानै बेखौ दैदेनदो प्रभु नोंनि गोथार आखाइजों बिनि आखायाव नोङो देबथिंनानै बेखौ सिगां देबथिंदो प्रभु बिनि जिबनाव थांनानै थानायनि राहा लामा बेनो होदो प्रभु हामबायनो बिथांनि जिबनखौ नोङो नाजावबाय आरो बिनि आत्मायाव नोङो गोदान गोसो गोदान बोलो आरो गोदान सानस्रिखौ नोङो सारि जाहोदो प्रभु हामबायनो जों गुसुं आरो शास्त्र बासार ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ सो माच सरजनि दैमारि अके फंबाय आंहा आथिं बेगें गावनानै अके आं फरायखांबाय बेखौ ना खालामखांबाय ना आरन श्री मोसाहारि आंनि न'खरनि थाखायबो आरज खालामनानै होदो अके जागोन एन्जेलिना हाजवारि ब्रादार प्लिज प्रे फर माय फादार इसोरा अरायबो बाबाजों लोगोसे थाना अके जागोन थेंक इउ सो माच नेनानै थाबाय ब्रादार अके थेंक इउ सो माच आंनि खर' सानायनि थाखाय आरज खालामना हो सार जे बसुमतारी खर' सानाय होनना बुंदों जों आरज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोरा फोथारनो बे समाव नोंखौ हामबायनो फोरबाफा जाय जे बसुमतारी होनदों बिनि नामखौनो मिथिगौ फोरबाफा बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेरखौ जोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा बे दिनै खर' सानाय समस्यायाव बेयो भुगिनानै दं फोरबा बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेराव नोंनि आत्माजों नों खामानि मावदों फोरबाफा नोंनियाव जि आसा बरसा आरो मिजिं लानानै फैदों गासैखौबो नों जाफुंहोग्रा इसोरखौ जों नोंनियाव गथायदों आरो जों नोंनियावनो फोथायदों फोरबाफा बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो गोथार जिउजों सुफुंदो स्पर्श खालामदो आरो बिनि गासै खर'नि देहानि मोदोमनि समस्याफोरखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबाफा बिनि खर'आव नोंनि गोथार आगदा आखाइजों टाच खालामदो आरो नोंनि गोथार आत्माजों नों गेदेर खामानि मावदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय गुसुं आरो शास्त्र बासार ख्रिस्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके कमेन्टखौ फरायग्रोनि बिरजिना नार्जारि फंबाय आंनि फिसालानि दानसोरांनि एचमा सनिबारनि एग्जामा सनिबारनि थाखाय जाहाथे बिनानै जाहाथे फरायनो गोसो जानाय अके जागोन आं एग्जामनि थाखाय दा खेबसेनो आरज खालामो जोबनायावहाय बिरजिना नार्जारि थेंक इउ सो माच आच्छा फिस्टिला नार्जारि प्रेज द लर्ड दादा गड ब्लेस इउ अके थेंक इउ सो माच इसोरा बाख्नाय जादों मिखिला गयारि ब्रादार आंनि फिसा सानैनि थाखाय आरज खालाम मोजां देहा आरो मोजां फरायलांनो हानायनि अके जागोन थेंक इउ कम्पिता बसुमतारी आंनि फिसाज्लानि थाखाय आरज गाज्रि लोगोफोरनिफ्राय गोजान जानो हानाय बायदि अनसुमा बसुमतारी बिनि फरायनाय जिबन आरो न'खरनि थाखायबो अके जागोन थेंक इउ निर्जना दैमारि अके सारांनि थाखायबो आरज खालामनानै हो 14 थारिखनि फुङाव 5 AM इन्डिक' फ्लाइटनि टिकेटमोन दा गोदाव अके दा गोदाव सोराव जाबाय थादों सार मोजां थांगोन माजों थांगोन बबेयाव अननानै सारा आरजआव बिना होदो जाहाथे जेबो हेंथा फैया न'नि गासै फेमिलिजों लोगो लादलायहैनो हागोन थेंक इउ अके निर्जना दैमानि थाखाय जों आरज खालामनि ना हालेलुया गोथांखौ इसोरा फातान बे समाव हामबायनो फोरबाफा जि सिस्टार निर्जना दैमारि फोरबाफा बे दिनै 14 थारिखआव गावनि न' फारसे फैगोन फ्लाइटजों फैगोन फोरबाफा बेनिखायनो जि बुकिं खालामबाय दा गोबां समस्यायाव दिनै मिथिंगायारि थासारिफोरा जोंखौ खैफोदाव बेनिखायनो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा बेनि जात्रायाव बे थांनाय फैनायाव थानाय हेफाजाब खालामनानै बेखौ नोङो दैदेनदो फोरबाफा बे दिनै नोंखौ गिग्रा जानायखाय नोंनियाव आसा खालामदों नोंनियाव भरसा खालामदों फोरबाफा बेनि गासै थांनाय फैनायनि सुबिदाखौ नोङो होदो फोरबाफा मोजां राहा आरो लामाखौ बिनि दिन्थिदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासङो बिथांनि जिबनाव थादों बिथांनि जात्रायाव थानाय हेफाजाब खालामदों आरो बिसोरो फैनानै गावनि न'खरनि मानसिफोरजों लोगो लाज्लायनो हायो नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि थाखाय गावखौ बाहायनो हानाय बायदि बिदि बोर होदो हामबायनो जों गुसुं आरो शास्त्र बासार ख्रिस्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ समायना नार्जारि आदा आं समुरिया नार्जारि दाखालि आंनि मेगननि थाखाय
आरो आंनि हासबेन्डनि मेगननि थाखाय नों आफा इसोरनियाव बिना होनाया हामबाय थेंक इउ आदा इसोरा नोंखौ बोर होथों आरो अके आंनाल' एसे मेगना क्लियार नुनो नागिराखै आदा आरो खनसेबाव बिना होबावदो जाहाथे आंनि मेगना मोजां नुनाय बायदि आरो आदा आंहा सासे फिसाबो दङ बिनि नामा इफिया बसुमतारी बेनि थाखायबो बिना होदो आदा इसोरनि अननायाव मोजां देहा मोनना मोजां फरायना आरो मोजां मानसि जानो हानाय बायदि अके समायना नार्जारी हामबाय होनो इसोरखौहाय नोंनि मेगनावहाय इसोरा गेदेर बोर होनानै सिखाबाय अब्ला जों आरज खालामबावनाय बे समाव समायना नार्जारीनि थाखाय लोगोसे बिथांनि बिसानि थाखाय नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालामनो हागोन हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव हामबाय होनबावदों फोरबाफा जे सिस्टार समायना नार्जारी बिदिनो नोंखौ हामबाय होनदों फोरबाफा थांनाय समावहाय जे गावसोरनि मेगननि बेरामनि थाखाय नोंनियाव आरज गथायदोंमोन फोरबाफा नोंनि गेदेर अननायखौ बिसोरो मोननो हादों नोंनिफ्राय बिसोर सोखा जानायखौ मोननो हादों बेखौनो नोंखौ हामबाय होनदों बाख्नायदों फोरबाफा बिथांमोननि जानानै आंबो नोंखौ हामबाय होनदों फोरबाफा मानोना नोंनि गेदेर अननाया मालाबाबो जोबा फोरबाफा बेनिखायनो दिनै बे बिनानावनि मेगनाव आरोबाव दासिमबो मोजाङै हामजोबनायखौ मोनाखै होनना बुङो मोजाङै नुजोबनो हायाखै बेनिखायनो बेनि देहायाव नोङो दाबो गेदेर खामानि मावदों फोरबाफा बेनि जि फोथायनाय बेनि आसा आरो बरसाखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जाफुंहोदो फोरबाफा बेनि देहायाव बेनि मेगनाव नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो फोरबाफा नोंनि गेदेर अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों नों गेदेर खामानि मावदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नोङो स्पर्श खालाम बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि मेगनफोरखौ नों बिलिरदो आरो बिनि मोजां नुनो हानाय बोरखौ होदो नोंनि गेदेर महिमा नुजाथिगोन जों फोथायदों फोरबाफा दानि बे समाव गथायबावदों बे बिनानावनि जि उन्दै गथ'फोरबाफा बेनि मोजां देहा होदो मोजां फरायनो हानाय गोहोफोरखौ होदो गोसोनि बोलो होदो संसाराव थांनानै थानाय समाव जेब्लाबो गावनि बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै जिउआव सोलिलांनो दैदेनलांनो हानाय बोरखौ होदो बेनि देरनाय बेनि थांनानै थानाय जिबन जोंनि आथिं गुदियाव गथायना सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ Nobody Demari, amen. Okay, amen. Thank you for praying, Sorzoni. Okay, thank you so much. Edigel Musahari. Ada Angni, okay. Ada, okay. Ada Angni take Aaros kalam je ang sase manchiko hastaydang biyo angजों ara जादों. Beko montong okay. Ana जोबनाय फारसे खालामगोन ना? हिरन ओके आंहा दासो ब्रदा आंनि नखरनि थाखायबो आरज खालाम बिसाय थैजाना जोबोद दुखुआव दं सानै बिसाखौ लाना मोजां जिउ खांनो हाथों खाराव माराव गोदाव सोराव मोनदों गोसोखौ इसोरा गोजोनथोंसै ओके हरेन नार्जारिनि बिसिना ओके आरज खालामनि बे समावहाय नामखौ लिराखै ना ओके आरज खालामनि हालेलुया गोथांखौ इसोराफा दानि बे समाव हामबाय होनदों फोरबाफा जि हिरन नार्जारि बि दिनै संसाराव गैलिया फोरबाफा नाथाय बिनि बिसिया दिनैहाय संसाराव थांनानै दंखायो गावनि गथ' सानैखौ लानानै गोबां हांखुर गावनि न'खरखौ लानानै गावनि थांनानै थानायखौ लानानै फोरबाफा बेनिखायनो बिनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबाफा थांनानै थानाय गोसोनि बोलोफोरखौ होदों मोदोमनि बोलोफोरखौ होदों फोरबाफा संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंनि अननायनि गांखङाव बिसोरखौ नों लादो फोरबाफा नोंनि आत्माजों बिसोरनि न'खरखौनो बिसोरनि जिबनाव नोङो दैदेनदो बिसोरनि आत्मायाव नोङो गेदेर खामानि मावदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ बिसोरनि आगदा आखायाव दिबथिंनानै सिगां दिबथिंदो फोरबाफा संसाराव थांनानै थानाय समखौ बिसोरो जेब्लायबो नोंनि गोहोनि सिङाव नोंनि अननायनि बेन्दोंनि सिङाव फोरबाफा नोंनि बोलोग्रा महिमानि सिङाव थानानै जिउखौ खुंलांनो हानाय बोरखौ होदो नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बाद आरो नोंनि बोरखौ बिसोरनि न'खराव थानो होदो फोरबाफा सानै गथ' फेदेरलांनायनि सम नोंनि आथिं गुदियाव गथायदों गासैखौबो नों दैदेनदो आरो हेफाजाब खालामदो फोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच थेंक इउ
ओके बुंजा नार्जारि आच्छा आंनि बिसाय गपिनाथनि थाखाय इसोरनाव गथायदि इसोरा बेनि जिबनजों थानानै बेनि मावनाय खामानिफोराव हेफाजाब होनाय बादि आं खावलायो आदा आंनि नखर संसारखौ इसोरा अरायबो दैदेनलांबाय बेबायदि गोथार इसोरनाव गथायदो आमेन अके जागोन थेंक इउ आं जोबनाय फारसे खेबसेनो आरज खालामगोन हितेश्वर ओके थैंक यू सो मच सर और बिना होनायनि थाखाय निर्जना थैंक यू सो मच हितेश्वर आमेन ओके आमेन थैंक यू अब्ला आंनियाव नैयाव माखासे दंबावो आरज खालामबाय लजिना बसुमतारी नार्जारि ओके आंनि नखर आरो गथ'फोरनि थाखाय आरज खालाम ओके जागोन आं आरज खालामगोन बे समावहाय रिंकि दैमारि आंनि फिसाजोआ मेट्रिक होसिगोन ओके अब्ला आं नोंथांमोननि थाखाय स्पेशल बे समाव जोबनायनि आरज खालामसै जों आं बयनिबो थाखाय खालामगोन बे समावहाय जायफ्रानाखि गाव गावनि गथ'फोरनि एग्जाम सोलिगासिनो दङ होनना बुंदों आरो जे एग्जाम सोलिगोन जासिगोन नङा होमबा बेनि थाखाय जों खेबसेनो आरज खालामगोन बे समाव आं खावलायनो लुबैदों नोंथांमोनाबो अननानै आंनि थाखायबो आरज खालामदो आरो जोंहा बर'दिन फैगासिनो दं नङा होमबा जों जे मोजां देहा मोननो हायो मोजां गोसो आरो मोजां सानस्रिखौ लानानै जों बे बर'दिनावहाय बाहागो लानो हायो नङा होमबा बे बर'दिना जोंनि थाखाय रंजानायनि बाथ्रा मानोना मानसिया दिनै मोदोम हिसाबै थैयोब्लाबो आत्मायाव जोङो थैनो रोङा बेनिखायनो इसोरनि बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि सारै जाहोनायनि गेजेरजोंसो जिसु ख्रिस्ट'खौ कालभारिनि क्रुसाव दोगथाब होनायनि गेजेरजोंसो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ सानथामनि गेजेरावहाय हाखरनिफ्राय थांखांफिनहोनायनि गेजेरजोंसो जों जिउआव दिनै बासायजानायखौ मोननो हादों बेनिखायनो जोंखौ जोंनि जिउखौ इसोरा सोरगोआव लांनायनि मोनसे जि परिकल्पना दंमोन नैबे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि गेजेरजोंसो बियो जागायदों आरोना बेनिखायनो जों इसोरखौ हामबायनि बे बर'दिननि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय जेन इसोरा गोजोननाय लाबोयो जिउनि बासायजानायखौ जों मोननो हायो जिउनि रंजानायखौ जों मोननो हानाय बायदि आरोना ओके जमुरानि ओके प्रिता आरो रिस्ता बिसोर सानैबो बिनानै फिसाफ्रा ओके बियानै फिसाफ्रा फरायनायाव दुरबल जानानै दं बेनि थाखाय आर'जआव लाफादो ओके थेंक इउ स' माच जों दा खेबसेनो आर'ज खालामसै आरोना सोरबा स्पेशल आर'ज दंबा बेयाव हरनो हागोन बेनि उनाव आं खेबसेनो आङो खालामसिगोन गथ'फोरनि फरायनायनि थाखाय नोंथांमोननि समस्यानि थाखाय नोंथांमोननि नखरनि थाखाय नोंथांमोननि थांनानै थानाय जिबननि थाखाय नोंथांमोननि केरियारनि थाखाय आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय आर'ज खालामदो बेखौ आं खावलायखाबाय आं दसे सम दंबावनानै जास्ट 5 मिनिट्स दङ बेनिखायनो आं खावलायदों आं नेदों आरोना आच्छा समायना नार्जारि थेंक इउ आदा आंनि थाखाय आफा इसोरनाव बिना होनायनि थाखाय इसोरा अराय सम नोंजों अके लोगोसे थाबाय थाथों थेंक इउ नि अनगा आंहा नोंनो होनो हानाय जेबो गोहो गैया आदा खालि बेखौल' बुङो इसोरा नोंखौ बोर होथों आरो नोंनि थाखायबो इसोरनियाव बिना होगोन आदा अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नायजाथों खुलुमनाय थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ बिनानाव समायना नार्जारि गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नायजाथों ओके हेडिकेल ओके हेडिकेल जागोन फंबाय जागोन आं खेबसेनो आर'ज खालामगोन आंनिखौबो लाफादो अके जागोन गोसोआव इसोरनाव गथायबाय था आरोना हरेन नार्जारि हिरन थेंक इउ ब्रादार आर'ज खालामना होनायनि थाखाय गड ब्लेस इउ अके थेंक इउ स' माच इसोरा बाख्नायजाथों आरोना आच्छा अब्ला जोङो फोजोबनायनि आर'ज खालामसै ना नांगौब्ला बेनि उनाव दसे रायलायनो हागोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि फरायसा गथ'फोरनि थाखाय नोंथांमोननि जिबननि थाखाय जों आर'ज खालामगोन नोंथांमोनाबो आंनि थाखाय आर'ज खालामदो हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों बे मोजां समाव जों नोंखौ गाबज्रिनो नोंनि सहभागिता लानो फोरबो आफा जोंखौ नोङो अनलाइननि जुगिदि गथायसि खालामदों बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा
बिसेसके बे समाव गथायदों जों दिनै सोलोंनो हादों प्रभु आफा गड इज स्पिरिट होननानै जों मिथिदों इसोरानो आत्मा प्रभु आफा आरो फोरबोआनो जिउ होननानै जों मिथिदों प्रभु दिनै नोंनो आत्मा नोंनो जिउ नोंनो बिफा नोंनो बिसा आरो गोथार जिउआ प्रभु नोंनो सोरजिगिरि इसोर आरो जोंनि पापनि गहोग्राया नोंनोखाय जों नोंनियाव फैदों प्रभु आफा जोंनि दुखुनि बिबानखौ बानस'ग्राया नोंनो जोंनि पापनि बिबानखौ बानस'ग्राया नोंनो जोंनि थैनायनि बेन्दोंखौ बस'ग्राया नोंनो प्रभु आफा बेनिखायनो जोंनि आत्माखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आफा जोंनि गासै समस्या